गामिया मा गामि? जोंना गवालपारानि। गवालपारानि। ओमफ्राय बे हिनजावसाफोरखौ नोङो साप्लाय हरनायावनो बेसेबां मोनो खिथा सैथो पारसेन्टआ बेसेबां? मोना इसोरखौ सिनायो नालाय आङो लोगो मोनदों नालाय ओमफ्राय हरदों आरो माना 15,000 फैसाखौ सोर बिनाय? बेसो बिदोङो। नों मोनलिङा? नङा बे खोन्थाबाय नालाय ओमफ्राय बुंनानै हरबाय आङो। ओमफ्राय सासे हिनजावसाखौ नोङो लोगोआव लाफानानै मा बरबाद खालायखो नोङो हिनजाव थाखानानै? हा मा गामि खिथा गवालपारा? लखिपुर। पारसेन्टआ खिथा दे नोंनि नाम साम। आंनि नामा कर्मजित ब्रह्म। आफानि नामा? मुन्ना ब्रह्म होनो बिकास ब्रह्म। आफानि नाम नोंनि आफानि नाम? बिकास ब्रह्म। गामि सामि खिथालाय डिस्ट्रिक्टआ खिथा जायगा खिथा। गवालपारा भिलेजआ जोंना बस्तमपारा होनो। गामिया बस्तमपारा। बस्तमपारा गामि। मा माने नोंसा आफानि नामा? बिकास ब्रह्म। बिकास ब्रह्मनि फिसाला नोंनिया मामोन नामा? कर्मजित। बिथाङा दिनै गुवाहाटियावहा साब्रै साबा गथ'फोर उन्दै सिख्लाफोर लाबोनानै बिजनेस खालामनायावहा जों दिनै हमनो हादों। बेनिखायनो बिथांखौ जोङो एसे एनै फंसे फंनै जोङो मानजाव होदोबो। ओंखायनो बिनि जिथु अरिजिनेल तथ्यखौ जों मोनबाय दिनै। बिथाङा अलरेडि हिनजाव थाखानाय फिसाबो दंखायो। बेनिखायनो जोङो गुवाहाटियाव हमनानै बिथांखौ बे बर' रायजो राजानि गेजेराव दैथायहरनो थाखाय बिथांखौ सिनायथि होनो थाखाय जों बेखिनिखौ लायनाय जायो।